फैलाव बसुमतारी ब्लग चेनेलाव फिन खेबसे बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय आरोना दिस इज माय फार्स्ट ब्लग स' जायफोरा मोजां मोनो नायलांदो एसे दिन्थिलांनोसै गोलाव खालामा थ' एसे सापर्ट खालामोब्लानो जाबाय रायजोफोर आरो नैबे चेनेलावहाय मा भिडिअ फैगोन निश्चय नोंथांमोना मिथिखाबाय बेवहाय बांसिनै बेबायदिनो ब्लग भिडिअ फैगोन आरो बेवहाय बेबायदिनो आबाद बायदिसिना खेथि बाथि मावनाय थ' गोबां रोखोमनि ब्लगफोर फैगोन आरोना थ' नोंथांमोना एसे सापर्ट खालामदो सापर्ट नांगौ जोंनो सापर्ट नङाब्ला जोङो जेबो खामानि मावनो हाया रायजोफोर थ' नोंथांमोना जेन अनो आरो नैबे चेनेलाव खुनु मोनसे बेबायदि पलिटिक्स बा राजनितिकनि जेबो भिडिअ फैनाय नङा थ' रायजोफोर आङो खालि बेवहाय जास्ट आङो बागान माबायदि बागानफोर बानायनाय जायो थ' एसे बेफोरखौनो आंनि एक्सपिरियेन्स मोननायफोरखौ आङो शेयार खालामनो थाखाय नैबे चेनेलखौहाय लाबोनाय जादों आरोना आबाद मावनायफोरनि भिडिअसफोर आङो बेवहाय लाबोगोन आरोना आरो बेबायदिनो आंनि लाइफस्टाइल भिडिअ थागोन बेबायदिनो मालाबा संनाय आरो माब्लाबा बेबायदिनो जानाय बायदिसिना लाइफस्टाइल भिडिअसफोर थागोन आरोना रायजोफोर बेलेग बेबायदि भिडिअस फैनाय नङा माब्लाबा बेबायदिनो बेरायनाय बेबायदि ब्लगफोरा फैगोन आरोना थ' जियानो हक आङो बेखौनो शेयार खालामनो थाखाय दिनैहाय फैनाय जाबाय रायजोफोर रुमा बेनो नै अल्ड मडेल गंसे टिभि दङ आरोना बिथिंजाय थ' इन्टारेस्टिं रायजोफोर थ' बिदिनोसै गोलाव खालामनो सानाखै जायफोरा मोजां मोनो एसे सापर्ट खालामदो लोगोफोरजोंनो गासैबो खामानियावनो सापर्टनि गोनांथि जानानै फैयो जोङो सापर्ट नङाब्ला जोङो जेबो खालामनो हाया थ' रायजो राजानि एसेब्लाबो ना मतामत आरो थुलुंगानायखौ जोंनो नांगौ आरोना नोंथांमोना सापर्ट खालामोब्लासो आंबो भिडिअसफोर बानायनो गोसो जागोन आरो बेबायदिनो भिडिअसफोर लाबोनो गोसो जागोन आरोना थ' रायजोफोर आङो नैबे फार्स्ट ब्लगखौ दिनैहाय लानानै फैनाय जाबाय बिदिब्ला लोगोफोर गोलाव खालामा गोजोन्थों बाय बाय